बे समाव बयखौ खुलुमबाय। दायो आं क'क्राझाराव दंफैयो। दा क'क्राझारनि सासे फंबायखौ आं लोगो मोनदों। बिथांनि मुङानो जाहैबाय जांगिला बसुमतारी। बिथांखौ बयबो सिनायखायो। बिथाङा जाबाय सासे सिंगारबो देंखोगिरिबो। बिथांनि मोनसे देंखोआ नैबे दाखालि बावै जि YBY नि जि ट्रेडिं एप बेयाव जि बिथाङा मोनसे गान रोजाबदोंमोन आरो बेयाव नोंथांमोना बिनि गानखौ बयबो खोनाखादों आरो बिनि गानजोंनो नोंथांमोना बयबो इन्जय खालामदों नङा होमबा? दा आङो जांगिला बसुमतारीखौ आं सोंना नालाय जांगिला बसुमतारीया बबे जायगानि? आंथ' दा क'क्राझाराव दंफैयो नालाय बिथाङा क'क्राझारनि ना बहानि? नोंथाङा आंनि बे साबस्क्राइबारफोरनो फोरमायना हरदो नोंथांनि इन्ट्रडाक्सनखौ। गिबियाव खुलुमग्रोबाय बयखौबो। आं जांगिला बसुमतारी। आंनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय क'क्राझार। ओमफ्राय पस्ट अफिस बिसमुरि गामि बद्रानपुर। थानाया क'क्राझारावनो आरोना। आच्छा नों क'क्राझारनि आरोना? आच्छा आं मिथिगौ माने जोंनि गहपुराव ना जांगिला बसुमतारी होनबा माने फेमास आरो बिथांखौ सिनायखायो। दा आं गिबियाव बुंखाबाय बिथांखौ माब्लाबाफोर सोरबा स्टेज प्रग्रामनि थाखाय लेंहरनो हागोन। आं बिथांनि नाम्बारखौ डिसक्रिपसनाव बेयाव होनानै होगोन आरोना। दा आं मोनसे खोथाखौ सोंनि बे YBY नि खोथाखौनो सोङो। नोंथाङा जि YBY नि गान रोजाबदोंमोन आरोना बै समाव। दाथ' माने YBY जोंनि गहपुरावसो बांसिन सोलिदोंमोन आरो क'क्राझाराव एसेबाबो खम आरो उनावसो फैदों आरोना क'क्राझाराव। दा बेयाव नोंथाङा बे YBY खौ माबोरै सानखांनानै बे गानखौ बोरै लिरजेनखो? नोंथाङानो लिरदोंमोन दा गानखौ? आच्छा बे YBY नि खोथाया ओरैबायदि जादों। माने YBY फैनायनि सिगां बहुद बोसोर सिगांनो बेबायदि एपआ फैखांखाबाय। माने सिगां बेबायदि एपआ फैनानै बिदिनो गावजों गाव लोगोखौ सोलायलायनाय, सोरखौबा बुरखायनानै सोनाय बैफोरबायदि जिनिसा जाखांखाबाय सिगाङाव। जोंबो बैफोरबायदि माने प्रब्लेमजोंहाय मोगा मोगि जानो गोनां जाखांखाबाय आरो। दा आं नैबे खिन्थु YBY आव आं हाबाखै आं मेथाइखौ खनदों हय खिन्थु आं हाबाखै। दा खोथाया जाहैदों मा बे मेथाइआ माबोरै फैखो होनबा माने आंनाव मोनसे हुदा दं। आं गानबो लिरो नालाय खननायजों लोगोसे बांसिनानो आंनि मेथाइफोरा आंनो लिरनानै खनो आरो आं मालायनि मेथाइफोरखौ बारा खननाय जाया। दा आंनाव मोनसे नेम दं आरो जाय जिनिसखौ मालाया गोसोखाङा बे जिनिसखौ आं गोसोखाङो। माने आनकमन कन्टेन्ट लाबोनो होननानै आं माने गोसोखांबाय थायो आरो सानबाय थायो। ओमफ्राय मोनसे माबा बेबो गाराङा आंना एसेबां गोदै नङा। गोदै नङिनि थाखाय आं कमेडि गानखौ बांसिन लाबोयो। दा कमेडि होननानैबो आङो माने माखासे खाबजायै बाथ्राफोरखौ लानानै आं मेथाइखौ बानाया आरो। माने अबे वार्डजों मुंख'योबा मानसिफोरखौ मिनिहोनो हागोन मोजां वार्डजों बा मोजां सोदोबजों अबे मेथाइखौ रोजाबोबा मानसिफोरखौ इन्जय खालामनो हागोन बे जिनिसखौ आं नायो आरो। दा आङो प्रेजेन्टआव नैबे जिनिसखौ नुबाय YBY खौ बहुद गावजों गाव नोंजों आंजों लोगोजों लोगो माने आंनियाव हाबदो आंनि आइडियाव हाबदो उमुगाव हाबदो बिदि सोलिगासिनो दं। दा बे जिनिसा जोंबो प्रब्लेम सिगाङाव माने बे प्रब्लेमजोंहाय मोगा मोगि जाखानाय नालाय। दा आं बाहाय सानखांबाय आरो जेनेबा बे मेथाइखौ खननानै आं एसे मानसिफोरखौ एदावनि र' होननानै। ओरैनो एप्सआबो जिखुनु फेमास जाखादोंमोन नालाय। फेमास जादोंमोन बे समाव माने एसे थैहां बरबहांबो जानायमोन जिनिसा। बे थैहां बरबहांसो माने रोजाबदों आरो जेनेबा। ओमफ्राय मानसिफोरखौ फेसबुकआव बिदिनो गावजों गाव मेसेज माबा लिरना होलायलायबाय थानाय पस्ट होबाय थानायखौ नुबाय आं। आङो सानबाय आरो एसे एदावनि र' आंबो होननानै। ओमफ्राय बेयावनो बानायनायसै आरो। आं मिथिगौ बिथांनि जि YBY थैखांनायनि उनावबो सोरनिबा बिदिनो गामिफोराव बा सोरनिबा प्रग्रामफोराव बिथांनि गानखौ दामबाय थानाय खोनादों आरो बिथांनि गानजों इन्जय खालामबाय थानाय खोनादों। आरो आं सानो माने बियो माब्लाबा समाव बिथांनि गानफोरा माने बे हाबा हुखाफोराव बहाबा माने एन्टारटेनमेन्ट हिसाबै माने मोनसे इन्जय हिसाबै बिथांनि गानखौ दामजाबाय थागोन बायदि आं सानो आरोना। जोबनानै थांबाबो आरो बुस्थुआ जि YBY ट्रेडिं। दा बे थिगानो गहपुरनिफ्राय जाय बिथांमोना मोजां मोनो बिथांखौ जांगिला बसुमतारी बेस होननानै लिरहरबानो जाबाय कमेन्ट्सआव। आं बेखौ गिबियाव फोरमायहरबाय। दा बेनि सिगां नोङो गुबुन मेथाइफोर रमान्टिक मेथाइफोर बिदि बानायबायमोन नामा? ओरैनोथ' आङो नैबे खोथाखौ बुंगोन दिनैनि समाव मानसिफ्रा आंखौ मानि थ्रुयै सिनायो आं बेखौ मिथिया। आंनि सिनायथिखौ आं ओरैसो होनो लुबैयो। आङो मेथाइखौ बै जोंनि बर'नि बड'लेण्ड मुभमेन्ट समनिफ्रायनो आं मेथाइखौ रोजाबबोदों। आरो बिनि सिगां आं मेथाइ रोजाबनायनि सिगां आङो हारिमु बिथिङाव मोसानाय दामनाय कृष्टि बेजों आं ओंखारग्रोदों। बेनिफ्रायसो आं मेथाइआव फैदों। दा आं मेथाइआव फैनानै बड'लेण्ड
मुभमेन्टआव आं मेथाइ रोजाबनायनि उनावहाय आं देंखो मु 1, 2, 3 जायो जोंहा दुलाराय फरायसा आफादनिफ्राय खुङो बेखौ दा बावहाय आङो कम्पिटिसन खालामनानै थामथि खेब आङो कम्पिटिसन खालामदों थामथि खेब कम्पिटिसन खालामनायाव आङो लास्ट थामथि माबायावहाय आङो देरहादों आरो बे बहा जादोंमोन बेखौ आङो नोंथांमोननि जायगायावनो सेन्ट्रेल नोंथांमोननि जायगायावनो जादों गफुरावनो जादोंमोन आरो गफुर मा जायगायाव जादोंमोन बे गफुर जायगाखौ माबायाव जादोंमोन राजकर ओरैनो मा सननिमोन 2020-21 बे सनाव आच्छा बे होमबा जोंनि मोनसे बर' फुख्रि होननाय जायगायाव जानांगौ आरो बे मोनसे कनफारेन्स जादों जिखुनु जाया आं जायगाखौ गोसोआव गैला दा आंनि सिनायथिया बेनो आरो बै समनिफ्रायनो आङो मेथाइखौ रोजाबबोदों ओमफ्राय आङो एसे देंखोआवबो देरहानाय हिसाबै आरो आङो अल इन्डिया रेडिअ'आवबो आङो 2018 आव आङो सेलेक्सन जादों अडिसन होनानै आं माने रेडिअ आर्टिस्टबो आरो आं रेडिअआवहाय खुगा मेथाइ खनो बेनिफ्राय आउटफोरावबो बिदिनो खुगा मेथाइखौबो खनो आरो बिदिनो मडार्न मेथाइ बिदि खनो ओमफ्राय दा प्रेजेन्टआव ओरैनो अडिअफोरा नोंनि अडिअफोर मोननैसो गोबां दंसै आंनियाव मोननैसो खोन्थाहरना मानसिफ्रा मोसायोबो जानो हागौ आंनि खिन्थु आंखौ सिनाया बांसिनानो नै दाख्लै बावैसो नोंथाङा दा बुंदों वाइ नि गेजेरजों एसे माबा जादों होननानै बेनि थ्रुयैसो सोरबाया मिथिदोंबो जानो हागौ खिन्थु आंनि सिनायथिया बै समनिफ्रायनो माने आंनि मेथाइफोरा जाहैबाय जेरै बिबार बे दङ बिबार आच्छा बे मेथाइखौथ' मिथिगौ बयबो बेयो बेखौ आं खनदों ओमफ्राय बे मेथाइआ आंनि नङा आं लिरनाय नङा बेयो मोनसे जात्रा गान मिउजिक भिडिअबो रिलिज जाबायमोन नामा बे रिलिज जाबाय जात्रा गाननि मेथाइमोन बियो बान्दा बान्दिनि मेथाइ बेखौ आं रोजाबदों बेनिफ्राय आंनि खुद लिरनाय मेथाइफोरा नै दाख्लै बावैसो ओंखारदों गेन्द्राद्रा उदैया ओरैनो देराखै आच्छा बे बेबो आंनि गेन्द्राद्रा उदैया ओमफ्राय कमेडि आरो मेथाइफ्रा ओमफ्राय दा आवलायखा होननाय बेबो आंनि बेनिफ्राय दङ आइखौ मोनथों मानिया बिदिनो गोबां दं आरो आं बारा गोसोआव गैजोबला ओमफ्राय बिदिनो एसे मडार्न टाइपनि मेथाइखौ आं बारा खननाय जाया आरो फक स्टाइलैनो गोदान मेथाइबाबो फक स्टाइलैनो खननाय जायो आं कमेडि बांसिन दा बिथांनि जि लिरिक्स दि टाइटेल बिथाङा बुंदों बे मेथाइखौथ' गोबां रायजो राजाफ्रानो इन्जय खालामखायो आंबो खोनाखाजोब्बाय बिथांनि मेथाइफोरखौ बिथांनि जि सं बिथाङा जि टाइटेलनि खोथा होनदों बे मेथाइआ जोबोद फेमास आरो बिथांनि मेथाइफ्रा दा बिथांखौसो जेनेबा सोरबाया सिनायाखैबा दिनैनिफ्राय सिनायना लादो बिथांनि मुङानो जादों जांगिला बसुमतारी बिथाङा क'क्राझारनि आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायहरबाय दा बिथाङाथ' सासे दावगाफुनाय सासे देंखोगिरि आरो बिथांखौ बयबो दायो सिनायखायो दा उननि समाव नोंथाङा बेबायदि गावनि नों देंखोखौनो रोजाबलांबाय थानो सानदोंना ना माबाफोर बिनि उनाव माबाफोर जबफोर मावनो सानदों ना बिदिनो एसे फोरमायनानै हरदो ओरैनोथ' देंखो रोजाबनाया आंनि मोनसे हबि जाहैबाय दा जोङो जोंनि बर'आव देंखो रोजाबनानै जोङो एसेबां मानि गावनि जिउखौ खुंनो हानाय जोंहा दासिमबो जायाखै दा जोङो थांनानै थानोबा माबा मोनसे मावनांगोन माबा मोनसे जब बा माबा मोनसे बिजनेस जायखिजाया माबा मोनसे थांनानै थानो थाखाय नों मावनांगोन आरो निसय आं मेथाइ खननायजों लोगोसे माबा मोनसे मावनो साख्रि बाख्रि बेबायदिनो आं टारगेट खालामदों एबा आं दाबो फरायगासिनो दङ डिग्रिया जोब्बाय डिग्रि जोबनानै आं मिउजिकआवनो दं आरो लागासिनो दं आरो नोङो होमबा कर्स लादों आरो मिउजिक कर्स लादों बि मिउजिक लागासिनो आं दा बेनिफ्राय आं इयुनाव साख्रिफोर मावबाबो बा बिजनेसफोर मावबाबो आं मेथाइ रोजाबनायखौ लांफाबाय थागोन आरो लोगोसे मानो होनबा बे आंनि मोनसे हबि आं मेथाइ खननानै बिराद मोजां मोनग्रा सासे मानसि बेनि थाखायनो आङो नै बिजनेसफोरखौ माने दोनथ'नो हानाय नङा आरो दा मानसिया एसे फोरमायनानै हरबावदो जेनेबा मेथाइ रोजाबनानै बा सं रोजाबनानै मानसिया गावनि जिउखौ दानो हागोन हाया एसे येस बे सोंथिया जोबोद मोजां मानो होनब्ला मेथाइ रोजाबनानै दानो हायै नङा गावखौ फसंथानानै लाखिनो हायो नों सासे गावखौ मेथाइ खननानै फसंथानो थाखाय नों नाजानांगोन नोंनाव गोबां प्रेक्टिस थानांगोन गोबां जुजिनाय थानांगोन अब्लासो नों सासे जाफुंसार जानो हागोन दा आंबो हागोन आंबो नाजायोब्ला जाफुंसार जानो हागोन खिन्थु आंहा नैबे लेभेलसिमाव थांनो हागोन ना हाया आं एसे गावखौनो एसे दाउट थादों दा बेनि थाखायनो आङो बैसिमाव थांथ'ला बिदि साननानै आङो सम एसे गोसो बायो माने गुबुन माबा लादों थांखि लादों ओमफ्राय हायो माने दा गोदान मुगायाव नैबे गोदान मुगायाव हायै नङा जोङो बर'नि गेजेराव मेथाइ खननानै सोलिनो हायाब्लाबो
माने गुबुननि माबायावहाय जों थांनानै गावखौहाय फसंथाना लाखिनो हायो automatic. मारै होनबा माने नोङो सासे मेथाइ खनगिरि जानानै नोङो दिनै इण्डियान आइडलफोर बायदियाव कम्पिटिसन खालामहैनो हायो भइस अफ इन्डियाफ्राव थांनो हायो दा बैफोरबायदि लेभेलाव थाङोबा नों गावखौ फसंथानो हायो आरो जोंनि बर'आव खिन्थु दासिम एसे नामावबो बायदि मोनो आरो मानो होनबा जोंनाव सासे बर' सिंगार जानानै हागोन ना हाया बे खोथाखौ एसे नोंथांनि मोन्दांथियाव बुंनानै हरदो सार प्रेजेन्टआव सासे बर' सिंगार जानानै सोलिनांगौआ एसे गोब्राब होनना बुंनांगोन मानो होनबा जोङो गोदोनि समनिफ्रायनो दासिमाव नुबोदों जोंजों समान ओंखारनायानो जा बा सिगां समाव ओंखारनायानो जा जोंहा गोदोनिफ्रायनो ओंखारबोनाय बिग्राय सारमोन गौतम सारमोन बिथांमोनाबो मेथाइ खननायजों लोगोसे बिजनेस मावबोदों बा माबा मोनसे खामानि मावबोदों दा बैफोरबायदि खामानि मावनायनि गेजेरजोंसो बिथांमोना नैबे लेभेलसिमाव गावखौ सुंथानानै लाफैनो हादों आरो औ दा प्रेजेन्टआव जा सिंगारफोर दङ ओरैनो हमनानै ला निथामोननि इलिसामोन फुकन बर'मोन फुकन बर'आ ओरैनो जोंनि माबायावहाय बिथांनि प्लेटफर्मा सोलियोआनो गावखौ सुंथानो थाखायब्ला बिथांमोन बायदि जानांगोन आरो फुकन बर'मोन बायदि जानांगोन दा फुकन बर' बिथांमोना गुबुन हारिनि मेथाइ खनो गुबुन जाथिनि लेंगुवेजफोरखौबो हायो बिथाङा नेतामोननि मोनहाबो एसे माने बारा माबाखौ नुहुरा आरो आंनि मोनदांनायाव ओरैनो प्रेजेन्टआव आं नुनायाव फुकन बर' बिथांखौ आं नुयो दा गावखौ सुंथानोबा फुकन बर' बिथांमोन बायदि जानांगोन आरो बेबायदि गुबुन हारिनि मेथाइफोरखौ इन्ट्रेस्ट खालामहोनो हानाय आरो स्टेज प्रग्रामफोराव जेनेबा लेंहरजानो हानाय माने जोंनि बर' मेथाइखौल' खननानै थांनानै थानो हागोन बा गावखौ सुंथानो हागोन बे बेसेबां कनफिडेन्ट गैया बुंनो हाया आरो दा जोङो बिथांनिफ्राय गोबां खोथा मिथिबाय आरो बिथांनि सिनायथिखौ मिथिबाय बिथांनि मुङाथ' जांगिला बसुमतारी दहायनिफ्रायनो आं नोंथांमोननि सिगाङाव सिनायथिगासिनो दङ दायो जों भिडिअखौ बारा गोबाव खालामलिया बेखिनिखौनो बुंनानै जों नोंथांमोननि सिगाङाव बिदाय लाबाय एसेनोसै गोजोन्थों